खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरनानै नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। रादाबनि समाव जों लानानै फैदों नोंथांमोननो मोननैसो रादाब। गोबां जोहोलावजोफोरनि जिउ बावनानै बिटिसि गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय दानि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गासैबो बिथिङाव नायफिननो आरो थाबैनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि मोगथां महराव लाबोनो आरो मोनफ्रोमावबो जौगाखांहोनो थाखाय बिथां मानगोनां प्रमद बर'आ डक्टर रानुज पेगु मिनिस्टार अफ इडुकेसन WPT and BC, SH उरखावगोरा ब्रह्म मिनिस्टार अफ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, प्रफेसर लाइस्राम लादुम सिंह भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आरो डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांमोनजों गोथौयै सावरायलायो आरो बेजों लोगोसे सावरायलायबावो दुलाराय बर' फरायसा आफाद आबसु, बर' थुनलाइ आफाद BSS, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद ABPTA, BTC एडमिनिस्ट्रेसन आरो सोलोंथाइ बिफाननि सायाव। आरोबाव बर' रावखौ आसामनि लोगोआरि राव खालामनाय बायदि आयदाफोर, बिटिआरआव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायजों लोगोसे टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ नेमखान्थिजों सोलिनाय खालामनाय आरो सोलोंथाइ बिफाननि गोनांथार आयदाफोरनि सायावबो गुवारै सावरायनाय जायो। मोब्लिब सिखाव खालामनायनि बेरेखा गासैबो थानायावनो गसरखौ रेजिस्टार खालामनाय जागोन आरो गुबुन सिखावफोर बायदिनो नायबिजिरनाय जागोन होननानै आसामनि DJP भास्कर जयति महन्त बिथाङा बुंदों। APDCL-आ थांनाय जुन दानाव मोब्लिब बिल होयै लोगोसे मोब्लिब सिखाव खालामनायनि सायाव अपारेसन खालामनानै गासै 501 कौटि रांनि मासुल दैखांनो हायो। मे दानाव गासै 360 कौटिमोन, नाथाय दासिम 200 कौटि रां मोननो दंबावो होनना बुंदों। जुन दानाव 45.94 कौटि रांनि जुरिमाना खालामदों मोब्लिब बिल होयैनि थाखाय। बेजों लोगोसे 1,11,000 मोब्लिब कानेक्सन दाननाय जादों होननानै बिथाङा बुंबावदों। आसुआ केन्सिल खालामनो होदों 2021 मायथाइनि HSLC आरो HS नि मार्कशीटआ सोरखारि साख्रि मोननो हानाय नङा होननाय बाथ्राखौ। 5 नं दफायाव सोनाय आयदाखौ केन्सिल खालामनाय आरो स्टार डिस्टिंसन बोखारनायखौ मानिया होननाबो बुंदों, मानोना CBSE आरो गुबुन रायजोनि बर्डआ बेबायदि 5 नं दफा बादि बेबस्था खालामनाय जायाखै होनना बुंदों। बेबादि नेमखान्थि खालामनाया फरायसाफोरनि इयुन जिउजोंसो गेलेनाय जादों होनना बुंदों आरो सोरखारि साख्रिनि थाखाय फिन आनजादाव जिरायनांगौ जानाया गनायजाथाव नङा होननाबो बुङो। सोरखारा आनजाद होआलासिनो उथ्रिनाय सार्टिफिकेट मार्कशीटजोंबो सोरखारनि गुबुन गुबुन बिथिङाव साख्रि मोननो हानाय जानांगौ होनना फोरमायदों। दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि आसाम जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव थाबैनो बर' रावखौ थिसननांगौ होननानै सोरखारनि सेराव गोख्रों दाबि दैखांदों, मानोना बर' रावा भारत संबिजिरनि 8थि फारियाव थिसनजादों आरो बे रावा आसामनि अफिसियेल राव। SBI स्टेट बेंक अफ इन्डिया बिथांमोना नंखाय फन खालामग्राफोरनि थाखाय साबधान खालामदों। बे बाथ्राखौनो मैया SBI-आ दिसपुर ब्रान्चआव बेंकनि कास्टमारफोरखौ सांग्रांथि खालामनायनि जथुमा खुंनानै फोरमायथिदों आरो बुंदों नंखाय फन खालामग्राफोरनिफ्राय थियारि थानो नांगौ, मानोना SBI बेंकआ माब्लाबाबो फन खालामना बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बिहरा आरो कास्टमारआ एकाउन्टआव बेसेबां रां दं बेखौ सोंहरा आरो सोरबाफोर फन खालामनानै सोंहरोब्ला बेफोर नंखायसो होननानै बुंदों आरो लोगोसे SBI-आ वाट्सएप, फेसबुक आरो SMS-आव लिंक हरा होननानैबो फोरमायबावदों। हायोब्ला ATM-आव उनथिं थानाय मोन 3 नाम्बारखौ गोसोआव थियै लाखिना खोमोरना लानांगौ होननाबो बुंदों। बे मोन 3 नाम्बारखौ खोमोरनानै लायोब्ला रावबो रां खावनो हानाय नङा होननानै फोरमायबावदों। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।